नै दा जोङो फैलायबाय आरोना बेलेगाराव जों बेरायनो फैलायबाय गासिबो दा नै सोर फैदों नायबानो जाबाय आवगायाव दा गासिबो नै आवगायाव जा सानै थांबाय दा जों नै बेहाय एसे रेस्ट लादों आरोना बियो टु राइडार बियो वान राइडार बे वान राइडार नैबे टु राइडार दा जोङो सयजन आरोना गासै सयजनाव जों थारमाने थांसिगोन जोङो एसे रेस्ट लादों दा नायलांबाय थाबानो जाबाय आरो गासिबो नै बुरे नुगोन आरोना गासिबो नायलांबाय थाबानो जाबाय देखायलांबाय थागोन आं गासिबो नायलांबाय थाबाय आरोना गासिबो सिजोब्बायलै जाला दोनै याव देन्जार अखा हानाय बायदि जादों नै बुरि आरोना सिजोब्बायलै गासिबो जाला बुरिया दिनै याव मजा आरोना दिनै थान्दा गरमबो गैया आरोना गासिबो बुरिया आरो दिनैनि बे बोथोरा फैनायनि थाखाय बुहुद जों मोजां मोनदों गासिबो मोजां मोनदोंबा लाइक हो कमेन्ट हो लागायना हो दाबायना हो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना गासिबो नै जों फैनानै गोसोआ मोजां मोनदों थान्दा मोनदों गोसोआ जोङो दिनै गासिबो सिजोब्बायलै जाला दोनै याव देन्जार अखा हानाय बायदि जादों नै बुरि आरोना सिजोब्बायलै गासिबो जाला बुरिया दिनै याव मजा आरोना दिनै थान्दा गरमबो गैया आरोना गासिबो बुरिया आरो दिनैनि बे बोथोरा फैनायनि थाखाय बुहुद जों मोजां मोनदों गासिबो मोजां मोनदोंबा लाइक हो कमेन्ट हो लागायना हो दाबायना हो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना गासिबो नै जों फैनानै गोसोआ मोजां मोनदों थान्दा मोनदों गोसोआ जोङो दिनै दिनै अखा आरोना फुरा दिनै रेजेक जोब्बाय जोंनिया दिनै फुरा इन्जय दिनै थान्दा जाय फैनो गोसो फैबानो जाबाय यार बुरि आरोना जोंनि कार्बि आंलंनि बेलेगार होनो गासिबो बुरिया आरोना मोजांथार गोसोफ्रा मोजां मोनलायो गासिबो नै बुहुद एकदमबारे अखायनो अखा हानानै एकदम दै देरनाया गाहाय मानि फैलाबायदों गासिबो नै सिजोब्बाय गरमानि नायलांदो आरोना गासिबो दा थांफिनसै थांगासिनो दं आरोना गासिबो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना